गिबियावनो खुलुमबाय सारमोन। दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बरायना लाहरनाय जाबाय। जायगायाव भिडिअ बानायखाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव गुबुन जायगायावहाय फैनानै माने भिडिअ फैनाय जाबाय। भिडिअ लाबोनाय जासिगोन। नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायब्लानो जाबाय। आरो जाय बिथांमोना चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बिदिब्ला भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जागायनोसै, नायलांदो। हरिसिंगा बारबाय दे सारमोन, थांगासिनो दं। टंला मोनथारसिगोन। दायो नै टंला मोनबाय, नोंथांमोना नुनो हाबाय। आङो दायो नैबेयावहाय डिमाकुसि थांनाय गारियावहाय गाखोनोसै, ओमफ्राय गुमैखौ लोगो हमग्रोनोसै। डिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय बिराद फेमास, खिन्थु नंमारगौ फैनानै नुफैबाय बयनिबो न'खराव बागान दं, सापात बागान। नायनो हागोन नै। माने बिराद फेमास ना मेथाइआ बैसागुआव, डिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय बिदिथ' मेथाइ खनो ना। ओंखायनो आंबो नैयाव फैनानै दायो नुफैबाय। न'खर न'खर दङ साहा बागान गोजा। दायो नैयावहाय एन्ट्रि खालामदों आरो गुमै दं, ओमफ्राय लोगोफोर दङ। दायो बेवहाय एन्ट्रि खालामखांबाय। दायो दावखोलांनोसै गोजौसिम। नैबे सिगांनिया जाना गुमैया बेवहायनो एन्ट्रि खालामबाय। नैबे जोंना गारिया। बिदिब्ला दावखोलांनोसै, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। थ' सारमोन, नैबे जाहैबाय भुटान। बिथिंहाय माने बेफोरबायदि बेरायथावना नायथावना जायगा गैयानो नैबे आं दा फैनायजों। नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव नुनो मोनगोन, आं नोंथांमोना देखायजोबगोन मोजां मोजां जायगाफोर। दायो नैबेयावहाय माने बेफोरबायदि माने बेरायथावना जायगा गैया। नोंथांमोना नैबे न'खौ नुदोंना? नैबे रेस्टुरेन्टआवनो माने एसे बायदिसिना जानोसै। बेफोरबायदि मोजां प्लेसफोर दंसो सानदोंमोन आङो, खिन्थु नैबे जों दा फैनायजों माने बेफोरबायदि मोजां प्लेस गैया, मोजां जायगा गैया। बेनिखायनो आं नोंथांमोननो देखायनो हादिया। आसा खालामो सारमोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक होदो। आरो जाय बिथांमोना चेनेलाव गोदान, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। हायोबा लोगोफोरजों शेयार खालामनो हादो। आरो जाय बिथांमोना फेसबुकखौ नायदों, फेसबुकखौ फल' खालामदो। दायो आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला, ससेल'थारसै, फोजोबनाय जासिगोन बावनो। एसे नोंथांमोना नैबे आं दा जि जायगायाव दङ बिनि भिउखौ नायनानै लादो। नुदोंना भिउफ्रा बेसे समायना? न' फारसे गिदिंलांफिनसै। दिनैथ' न'आव थांनाय जानाय नंला, आङो दिनै गुमै लाहानाव थालांसै। गुमै लाहानि न'आव दिनै हरसे थानानै गाबोनहाय थांनोसै। बिदिब्ला आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला, एसेयावनो दोनथ'नोसै। जय बर' हारिनि गोजोन्थों।